मानगोनां दानि सीएम प्रमद बर' नोंथाङा पिउ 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 एस्कर्ट गारि लानानै जाय लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थायो बैफोर लामाफोराबो 17 इयार्सनि गेजेराव मावफुंजानाय मोनफा लामा गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम फिन खनसेबाव खुलुमहरग्रोनाय जाबाय लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। बहुत रास्ता হৈছে दलং হৈছে स्कुल হৈছে कलेज হৈছে डेभेलपमेंट काम बिलाक হৈছে रास्ता माने मानु बिलाकर মাজত এটা সমন্বয়টো কৰি তুলিছে কোনো ডিস্টার্ব হোৱা নাই অশান্তি নাই পৰিবেশটো ভাল ঘূৰি আছে শান্তি আইছে দিনে নিশে মানুহ বিলাকে কাম কৰি পাইছে ভয় নাই এই সকলো কথাৰ পৰা ৰাইজে এটা বিচাৰিছে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ শাসনটো বৰ্তমান ভাল শাসন জমায়েত হাগ্ৰামা মহিলাৰ শাসনত যি ধৰণৰ ত্ৰাস আছিল যি ধৰণৰ ভয় আছিল এতিয়া নাই গতিকে আমি দীর্ঘ দিন ধরে যে মানে পরিবেশত আছিলো এই পরিবেশটো ভাল পরিবেশটো ঘুরে আইছে গতিকে আগন্তুক দিনতো প্রমোদ বড়োর লগত থাকি আমি বিটিআর সুন্দর বনাম আর বিটিআরত এটা শান্তির বিটিআর প্রগতির বিটিআর। মাননীয় মাধৱ ছেত্ৰী ডাঙৰীয়া আপুনি মিডিয়াৰ থ্ৰুদি আপুনি কিবোৰ কথা ক'লে হা আজি তাৰিখত কি কথা ক'লে আপুনি শান্তিৰ বিটিআৰ বুলি কৈছে ঘেণ্টাৰ শান্তিৰ বিটিআৰ মই কৈছো ঘেণ্টাৰ শান্তিৰ বিটিআৰ আপুনি কেনেকে ক'ব পাৰিলে যে বিপিএফৰ 17 বছৰ শাসনত কোনো ডেভেলপমেন্ট হোৱা নাই কেনেকে ক'ব পাৰিলে আপুনি ক'ত আছিল আপুনি এই 17 বছৰত ক'ত আছিল হা এতিয়া আপুনি আমাৰ ৰাজ্যৰ আগত এটা প্ৰমাণ কৰক যে আপোনালোকৰ যিটো ইউপিপিএল চৰকাৰ এই ইউপিপিএল চৰকাৰে 5 ইয়াৰ্স কমপ্লিট হ'বলৈ গৈ আছে প্ৰমাণ কৰক যে আপোনালোকে যে বিটিচিৰ উন্নয়নৰ কাৰণে বিটিচিৰ উন্নয়নৰ বাবে কিমানখিনি কাম কৰিলে আপোনালোকে আহিকিনি আমাৰ বিটিচি ৰাইজবাসীৰ আগত প্ৰমাণ দিয়ক। মাননীয় ছেত্ৰী ডাঙৰীয়া মুখেদি কথা কলি নহব যাৰ বাবে আহি থকা 2025 বিটিচি ইলেকশন এই আহি থকা বিটিচি ইলেকশনত বিটিচি অঞ্চলত যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠীৰ ৰাইজ আছে সেইবোৰ সব ৰেডি হৈছে কিহৰ কাৰণে বিটিচি অঞ্চলত সকলো জাতি জনগোষ্ঠী ৰেডি হৈছে জানেনে আপোনালোকে যে আহি থকা 2025 যি বিটিচি ইলেকশন বিটিচি অঞ্চলত বসবাস কৰা যিমানখিনি জাতি জনগোষ্ঠীৰ ৰাইজ আছে সেইবোৰ ৰাইজসকল সকলোৱে মিলজুল হয় এক হয় একমাত্ৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক জয়যুক্ত কৰিবলৈ গৈ আছে এই কথাবোৰ আপোনালোকে মনত ৰাখক কাৰণ একমাত্ৰ কথাটোৱে বিচাৰে আমাৰ বিটিচি ৰাইজবাসীয়ে যে আমাৰ বিটিচি চৰকাৰৰ পাৱাৰটো মাত্ৰ হাগ্ৰামা মহিলাৰীৰ হাতত থাকিব লাগে কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ যি মানৱতা সেই মানৱতাটো হ'ল আমাৰ সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ কাৰণে একে সমান যাৰ বাবে সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে একগোট হৈ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াক সাপোর্ট কৰিবলৈ জয়যুক্ত কৰিবলৈ গৈ আছে। 7 बोसोर सरकार सालायबोनानै बिपिएफ सरकारा जों रायजो राजानि गेजेराव बा बिटिसि ओनसोलाव मोनसेबो डेभेलप लाबोनो हायाखै बेफोरबायदि बायदिसिना गनायजाथावै जेरावनोखि जाय बाथ्राखौ जों खोनासंनो मोनोब्ला बा खोनानो मोनोब्ला जों जोबोर लाजिनाय मोनो रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा बे बाथ्राया बेफोरबायदि माखासे मिनिंलेस पइन्टफोरखौ लानानै सासे सीएम जालायनानै जों रायजो राजानि गेजेराव मा फोरमायनो सानदों बिथाङालाय बिथांनाव आं दिनैनि समाव मोननैसो बाथ्रा सोंनो नागिरो बे आंनि भिडिअनि गेजेरजों जे नोंथां प्रमोद बर'आ मा थांखि लानानै मा एजेन्डा लानानै पलिटिकेल फिल्डआव सासे पलिटिकेल लिडार जानानै फैखो नोंथांनि गुबै थांखिया मा मानगोनां प्रमोद बर' नोंथां बे पलिटिकेल फिल्डनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि जा सिमां जा थांखि लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दानानै गालांनाय हारिखौ फोजालांनाय जा सानस्रि सोदोमस्रि आरो थांखि बैफोर थांखिफोरखौ जाफुंहोनो थाखाय जोङो जोंनि जाखांफुनाय माखासे युथ्सफोर लाइमोनफोर लोगोसे गासै बर' हारिनि सुबुंफोरानो बे पलिटिकेल फिल्डनि लामाजों जोङो जोंनि थांखिसिम सौहैनो थाखाय बे पलिटिकेल फिल्डनि माखासे हाग्राफोरखौ जोङो दानस्रां जोङो सोरां लामाजों लानानै फैनो हानांगोन नाथाय नोंथाङा दिनैनि समाव मा थांखि लानानै पलिटिकेल फिल्डआव आगान होफैदों दिनैनि समाव जों रायजो राजाफ्रा रोखा मिथिबाय लोगोसे जायफोर थांखि आरो सोदोमस्रिखौ लानानै जोंनि गासै बर' हारियानो बे सोरजिनानै गालांनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखिजों खारगासिनो दङ नोंथांनि पलिटिकेल फिल्डनि जाबायदि थासारि दा समनि बैफोर थासारिखौ जों गासै रायजो राजाफ्रानो जुदि गोथौ गोसोजों नोजोर बोनानै नायहरोब्ला बे जोंनि गासै हारिनि थांखिजों खारबाय थानाय बे थांखिजों नोंथांनि पलिटिकेल केरियाराव फैनायनि थांखिजों एसेबो रुजुजाथावा प्रमोद बर' बिथाङा जाय समाव बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिड खालामबोदोंमोन बै समाव जों गासै हारिनि
हाजार हाजार रायजोफोरनि सिगाङाव गासै बर' फिसाफोरनि सिगाङाव मोनसे ओरैबायदि मुगैजाथावना नंखाय बाथ्रा बुंबोबाय थादोंमोन। बे बाथ्राखौ गासै रायजो राजाफोरनि गोसोआव दिनैनि समाव दङ। लोगोसे बे बाथ्रायानो जाहैबाय मा रायजो राजा नोंथांमोन जे आं मालाबाबो CM EM जानो थाखाय MLA MP जानो थाखाय सोरनिबा सियारखौ सेख'नो थाखाय आं आलादा रायजो सोमावसाराखै। बे बाथ्राया ओरैबायदि मुगैथावना नंखाय बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। बिथांनि बै सहायथावनो हायि बुंलांनाय नंखाय बाथ्राखौ जेरावनोखि जों दिनैनि समाव मालाबा समाव जुदि गोसोखाङोब्ला ओरैबायदि रागा जोङो ओरैबायदि सहायनो हायि रागा फैयो। नाथाय मा खालामनो, बिबो सासे जों बर' हारिनिनो सासे बर' फिसा। नाथाय दिनैनि समाव बिथाङा फैयै फैयै BTR रेकर्डनि गेजेरजों पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों बिथाङा दिनै जोंनि गेजेराव सासे BTC नि CM नि सियाराव जिरायफैबाय खावब'ब'। दिनैनि समाव जोंनि हारिनि गासै रायजो राजाफ्रा हमदांनो हाबाय जे प्रमद बर' बिथाङा जों गासै रायजो राजाखौ बड'लेण्ड मुभमेन्ट समावल' थगायबोआखै, दिनैनि गावनि सियार पावाराव थानाय समावबो जे जोंनि गासै हारिनि रायजो राजाफोरखौ बिथाङा थगायगासिनो दङ। बेनि सायाव गासै रायजो राजाफ्रानो दिनै रोखा फोरमान मोननो हाबाय। जेरावनोखि बैफोर बाथ्राफोरा जाहैबाय मा जे 6 मान्थनि गेजेराव BTR नि माखासे मावफुंनो गोनां इम्परटेन्ट इस्यु दफाफोरखौ मावफुंजोबगोन। दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि खुगाजोंनो गासै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथिनानै लादों जे 2 बोसोरनि गेजेरावनो जोंनि BTC खौ सुइजारलेण्ड बायदि खालामगौमोननो। बहा दिनै 5 इयार्स कमप्लिट जानोसै नोंथांनि सरकार खुंनाया। सुइजारलेण्डआ बोरो दिनैसिमबो नुनो मोनाखै। नोंथांनि बे सुइजारलेण्डखौ जों दिनैसिमबो BTC ओनसोलनि बा जोंनि गासै बर' हारिनि सुबुंफोरा नोंथांनि सुइजारलेण्डखौ दिनैसिमबो नुनो मोनाखै। नोंथाङा बे सुइजारलेण्डखौ हा सिङाव खालामखो ना अखाफोराव खालामहैखो? दिनैनि समाव नोंथां प्रमद बर'आ जों रायजो राजानि सिगाङाव फोरमान होनांगौ, लोगोसे फोरमायना होनांगौ। हे गाखोदोलै गाखोदो आंनि साइकेलाव, बेरायहैनो थांदोनि प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव। हे गाखोदोलै गाखोदो आंनि साइकेलाव, बेरायहैनो थांदोनि प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव। हनैलै रायजो राजाफोर, गोमो गोथां बिबारफोरा गेवलां गेवथां बारजुब्बाय प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव। NDB आ हाग्रायाव थानानै आखायाव आइजें लानानै बे 4 लाख रांनि थाखाय सोमावसारदोंमोन नामा? दिनैनि समाव जों रायजो राजानो फिननाय हो, फिननाय नांगोन जों रायजो राजानो, मिथिबाय? नोंथाङा BTR रेकर्डनि गेजेरजों NDB फोरखौ मोनसे गोजोन गोरोबथानि मुंजों दिनैनि समाव लाना फैनानै नोंथाङा मानो NDB फोरखौ मानो आलाय सिलाय खालामफैखो? बेनि फिननायखौ जों रायजो राजानो हो। दिनैनि समाव जायफोर NDB फोरा जाखिनि मोननांगौ मोन्थाय, बैफोर मोननांगौ मोन्थायखौ दिनैनि समाव मानो मोनाखै? बेनो नामा प्रमद बर' नोंथांमोननि BTR रेकर्ड पिस रेकर्डआ? जों रायजो राजानो फिननाय हो। दिनैनि समाव सोर रायजो राजाफ्रा नोंथांखौ सापर्ट होबावगोन? रावबो रायजो राजाफ्रा नोंथांखौ दिनैनि समाव रावबो सापर्ट खालामला। रावबो नोंथांखौ नोंथांनि बे पलिटिकेल केरियाराव नोंथांजों थुलुंगा होफाला। जे आबै आबौमोन, आयंमोन, आदै मादैमोन, आदा आबौमोन, फंबाय बिनानावमोन, जाय समाव जेरावनोखि दा समनि थासारिखौ नोंथांमोना मोजाङैनो नुखाबाय, मोजाङैनो खोनाखाबाय, अब्ला जोंनि आखायावसो बे थासारिखौ सोलायनायनि गोहोआ थायो। अब्ला बे थासारिखौ सोलायहोनांगौब्ला जोंनि बे पलिटिकेल केरियाराव सोर सासे पलिटिकेल लिडारखौ जोङो सापर्ट होनांगौ। सापर्ट होनानै जोंनि BTC सरकारखौ दाफुंनायाव जोङो मदद होनांगौ। बेनि सायाव जोङो गोथौ गोसोजों साननानै बे फैबाय थानाय 2025 जा BTC बिसायख'थि, बेवहाय जोङो ओरैबायदि सासे पलिटिकेल लिडारखौ जोङो सायख', जाय लिडारनि दैदेननायावनोखि जोंनि ओनसोलनि माखासे थासारिफोरा, लोगोसे BTC ओनसोलनि माखासे जेंना जेथोफ्रा एसेब्लाबो सुस्रांजायो। बैफोरबायदि लामाखौ लाबोनो हाग्रा पलिटिकेल लिडारखौसो जोंनि हारिनि गेजेराव दा समाव जोंनो नांगौ। दानि सरकाराबो जुदि हाग्रामा महिलारी बिथांनि आखायाव थानायमोनब्ला जों गासै रायजो राजाफ्रा बेफोरबायदि थासारिखौ नुनो मोननाय नङामोन। रायजो राजा नोंथांमोन, सोलायनायनि नंखाय स्ल'गानजों बिथांमोना रायजो राजाफोरखौ थगायबोयै दिनैनि समसिमहालागै बिथांमोना थगायबोबाय। दिनैनि समाव गासै रायजो राजाफोरा मा फिथाइ मोनखो? लाथिख'। सोलायाखै नङा, सोलायदों, खिन्थु बिथांनि सरकारनि दिनाव मायै सोलायदों मिथिगौना? उल्थासो जादों सोलायनाया, डाउन लामाखैजासो सोलायबोदों बिथांनि सरकारनि दिनाव। अब्ला साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन, अब्ला दिनैनि समाव नोंथांमोन गासै रायजो राजाफ्रा बेबायदि लिडारखौ थुलुंगा होबावगोन नामा फैबाय थानाय 2025 BTC बिसायख'थियाव? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन। जै बर' हारिनि, जै बर' बिमानि।